फिन खेबसे बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनानै आङो फैफिनबावनाय जाबाय दिनैहाय तो भिडिअ लानानै जायफ्रा मोजां मोनो एसे नायलांदो आरो गोसो गैयैफ्रा स्किप खालामनानै ओंखारलांनो हागोन तो आङो दा एसे रेडि जाबाय आरो डिउटियाव थांनोसै हाजिरा दङ एसे हाजिरा मावनांगौ गुन्दै गैया नङाबा हाजिरा मावाबाथ' आरो बबाव सोलिनोनो हाला माथो ना रिसार्जनि दाम फारसेनिफ्राय लानानै उफाय गैया गंनै गंथाम रिसार्ज होनांगौ जायो नांगौ आरो नांगौ उफाय गैया ना नेट नङाबाथ' आरो थानोनो हाला इन्टारनेट नङाबा टाइम पासबो जाला ना तो जियानो हक आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे फैफिनबावबाय फंनैसो सावरायनो लादों स' जोंहा बेनो जाहैबाय पलिटिक्सनि सायावनो जासिगोन एसे एबारावहाय बारा माबेथिं बारदों स' जोङो गोबांथार स्ल'गान होनायफोरखौ जोङो खोनानो मोनगासिनो आरो जोंहा एबारावहाय थारैनो हाग्रामा सारानो दाफिनमारसिगोन नामा बिटिसिआवहाय रायजोर दरकार हाग्रामा सरखार होनगासिनो माथो तो मा जायो समा खिन्थागोन दा बयबो मुखुब जाखाबाय गावनि पार्टिखौ लानानैहाय ना जियानो हक आं रावनिबो सायाव ओरै जानानै बुंनो सानाखै आरो ना नैबे इउपिपिएल नैबे बिपिएल दा जियानो हक नुनो मोनबाय थादों निउसफोर स' बिनि थाखायनो आंबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरो ना जाय सरकारानो फैथोंसै देरहानांगौ आरो मोजां खामानि मावनांगौ जौगानांगौ बास बेनो ना दा जियानो हक सरकाराथ' फैखानांगोन बबेबा मोनसे दलाहाय फैखानांगोन आरो ना लोगोफोर एसे आङो क्लिप्सखौ होनानै होगोन इन्टारेस्टिं नुदों माथो ना रायजोर दरखार हाग्रामा सरखार जाहैदों स' जायानो फैथोंसै जोंहा मोननै स्ट्रं एकदम पार्टि दंखायो बिपिएफ आरो इउपिपिएल ना कन्टेस्टआ मोननैनि गेजेरावनो जागोन दा जियानो हक समा खिन्थासिगोन दा आंबो इलेक्सननि सिगां सहैनो हागौ एसे भटखौ होनो सानदों आरो ना लोगोफोर आं बारा गोलाव खालामला आं डिउटियाव थांनि एसे हाजिरा मावाबा मोननो उफाय गैला आंबो साननैसोनि उनावनो जायगा फारसे मोनहैफिनसिगोन जानांगौ आरो ना बड'लेण्ड थांफिननोसै आङो सानगासिनो स' एसे भट होनानै ओंखारबोफिननोसैलै आरो बाहेरथिं दा जियानो हक आं एसे क्लिप्सखौ होलांनि बाय